Baik, mana lari deh. Belum balik pada sekolah angin cek bro YouTube channel suara gas ke bro baik. Ini first time आङो दिनै गामिनि लोगोफोरजों भिडिअ बानायबाय दिनैनिफ्राय सुरु आयौ मा जाबाय आङो लोगोफोरजों गामिनि लोगोफोरजों first time भिडिअ बानायनाया दिनैनिफ्राय सुरु जासिगोन दा जोङो मोनसे दैमायाव दुगैहैनो नागिरदों आरो गरमनि थाखाय मा ओंख्रि जाबोखो नोंसोरो खोन्थाहरदो आयौ मा ओंख्रि जाबोखो जोंनाथ' दिनै ओंख्रिया माने खोन्थाबानो बिराद जानो लुगैजोबखागोन नोंसोरो अनलाजों दाउजों ओमफ्राय आलु एवनाय लामाया मार जाखो लामाया दाबो अखा हानायखाय दैहाय माबासो दै दंलै आसोलफ्रा बारदोजोब्बायथ' बारदोदो नोंसोर नोंसिनि उनाव आं बारसै बारजोब्बाय आसोलफ्रा आंबो बारलांसै अखा हानायानो एसे अखा हाबाथाय दै थायो फाग्लासो दा बेलाव बारोब्रा आयौ मा दैलांखाय दै गाज्रिखाय जोङो दैमायाव दुगैफैया गोबाव जाबायमोन दा अखा हानाया खमखाय दैया बारा गेन्दा बोहैला बिनि थाखायनो जों दैखर गावबागाव खलाव दुगैयासै गोजानबाबो जों दुगैफैबाय गामि खाथिनि दैसायाव दा बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो दा लोगोफोर गङिया दैसायाव मोनफैबाय बे गङिया दैसायाव जोङो लोगोफोर गोजा दुगैनानै थांसै फुरा भिडिअआ इन्टारेस्ट जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा लोगोफोर बिदिबा जों दुगैनाय जायगायाव मोनफैबाय दुगैनोसै जोङो दा जोंनि दैसानि मुङा जादों बे दैसानि मुङा जादों जों दुगैगोन दैसाया बे मुङा गङिया दा जों बाहायनो दुगैनानै थांनोसै दा बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बेनो जोंनि गङिया दैसाया ओरै गोजौनिफ्राय बोहैबोनानै ओरै बोहैलांबाय बरिया माने आंनि लोगोफ्रा फुरा थाइखान्द' रोंजोबखागौ नोंसोरो नायबाय थादो आयौ सिथोब आयौ मा होदे लाव दे हो बारजुम दे थाब दे बरिया बा बरिया दे सोर मा टेकनिक रोंगौ होदो Wah, denjar Wah, denjar saja hobodo. Ho. Ayo मा टेकनिक जानो नालाय लागाव No Ayo मा
दाथ' जों दुगैजोबखाबाय दुगैजोबबाबो आं लोगोफोरनाव सोंनि लोगोफ्रा मा टेकनिक देखायो अब्ला सोंसै आं लोगोफोरनाव नोंथां बे दैयाव मा टेकनिक होनानै देखायनो सानो नोंथाङा बे दैयाव मा टेकनिक होनानै देखायनो सानो लेवरा होनानै थिगैनो दं दा खोन्थादो नोंथाङाबो बे दैयाव मा टेकनिक होनानै मोजां नोंथाङालाय बे दैयाव मा टेकनिक होनानै देखायनो सानो खोन्थादो दे औ जायो दा बिदिब्ला दे फैदो फारि दा बिदिबा लेवरा होनानै देखायसिगोन नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय थादो दे होदो दा बिथांमोना होसिगोन नायलांबाय थादो बुवा बरिया दे हो बरिया दे फैदो खारबोदो होग्रायारा दे होदो बिथाङा बरिया जादों बरिया दे जाबाय दे दा बिदिबा लोगोफ्राथ' आंना होननानै देखायजोब्बाय बाथौनाबो देखायजोब्बाय दा बिदिबा आंनि फाला सफैबाय आंनि फाला दा जे आं माबायदि बारनानै देखायो लोगोफ्रा नायलांबाय थादो आङो एसे प्रेक्टिस खालामग्रोनि खालामग्रोनांगौ माबा जानाय नङा दा बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आं बारनोसै आंनि होनायखौ दा बिदिब्ला लोगोफ्रा नुखाबाय आंनि होनायखौ माने आङोथ' लेवरा थेवरा बारनाय सिगां बारनाय खालि दैयाव बारसोमनोल' रोंगौ आं दा नोंथांमोना खनसे नायबावदो आंनि बारसोमनायखौ माने लोगोफोर बे दैसायाव दुगैफैनो बिराद मोजां बिराद थान्दा आरो बिराद मोजां दाहार बोहैनाय बे दैया बिराद मोजां बे दैसानि मुंखौ लोगोफोर गङिया दैसा होनो गङिया दैसा दा जों बाहाय लोगोफोर गोजा दिनै खनसे दुगैफैबाय जोंनि गामिनिफ्राय बारा गोजान जाया एसे खाथि जायो आरो बारा गोजान जाया दा जों बे दैसायावनो दुगैफैबाय थायो दा दुगैनोबो मोजां माने दैज्लाङावथ' बे दैया देरो ओरै गासिजोंबो लोमजोबो बेयो ओरै बे गासिबो फोथारजों लोमजोबो ओमफ्राय दा मेसें हाफां जाबायना दैया एसे फिसा जाबाय बिनिखायनो जोङो दुगैनायखौ दिनैनिफ्राय सुरु खालामफैबाय माने लोगोफोर जोङो
दैयाव गाहरलायनाय गेलेनोसै आरो जों जेरेखम उन्दैयाव गेलेयोमोन बिदि दा लोगोफ्रा बेखौ गिदबदों आरो खिन्थु आं सिगां खालामग्रोजानोसै माने आंखौ दैयाव गारहरग्रोसिगोन माने बिराद डेन्जार जागोन आरो नायबायल' था 哎呦 my god！ Oh my god！ 哎呦我的妈！ Đại ban! Vô đây!哎呦我的妈！ 哎呦我的妈！ बिसोर लोगोफ्रा बुलायसिगोन दा बुलायनाय टेकनिक देखायनो नागिरदों बिसोर लोगोफ्रा दा लोगोफोर बिदि बुलायनायखौ नायलांबाय थादो Oh no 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 no! 哎呦我的妈！ दा लोगोफोर जोङो दुगैखांबाय बिराद मोजां दुगैखांबाय जोङो लोगोफोर गोजा दा लोगोफोर दा जों दुगैखांबाय दुगैनानै न' फारसे फैफिनबाय जोङो दा आंनि भिडिअ बानायनाया दिनै लोगोफोरजों फार्स्ट टाइम आं दिनै लोगोफोरजों भिडिअ बानायबाय गामिनि खाथियाव दुगैफैनायाव दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनाय आब'मोन आदामोन फंबायमोन बिनानावमोन आरो लोगोफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो गोजोन्थों।